गलाघाट डिस्ट्रिक्ट कमिटि UPPF दाखांनायनि उनाव दिनै सरबांसा लानायनि हाबाफारि बे हाबाफारि लानाय समा बारबाय। जों बेखौनो खावलायगोन जे इउनाइटेड बड' पिपल्स फेडारेशन दा गलाघाट डिस्ट्रिक्ट कमिटिनि जानानै दिनै बिबानगिरि बिथांमोना सरबांसा लाबाय। बिथांमोना गाव गावनि बिबानखौ रुजुनानै हाबाफारि मावनांगौ। आफादगिरि महरै हरेन बसुमतारी, गाहाय नेहाथारि महरै सपन नार्जारी आरो गोबां बिथांमोना 53 माखासे सोद्रोमा आरो पर्टफलिय'खौ लानानै गलाघाट डिस्ट्रिक्ट कमिटि इउनाइटेड बड' पिपल्स फेडारेशनखौ दानाय जादों आरो बिथांमोननि बे दानायनि उनावनो आन्सलिक कमिटि दागोन। आन्सलिक कमिटिखौ दाफुंनायनि उनाव गामि गामि अर्गानाइज खालामगोन जाहाथे जोंनि खौसेथि बर' सुबुं गौथुम इउनाइटेड बड' पिपल्स फेडारेशन बे आफादनि थांखि नोजोर जा हाबाफारि मावनायनि बिथिङाव बिथांमोना फोसावगोन। बिनि थाखाय गिबियावनो जिल्ला कमिटिनि जानानै बिथांमोना जिल्लाखौ अर्गानाइज खालामगोन, आन्सलिकखौ अर्गानाइज खालामगोन आरो आन्सलिक कमिटिया गामि लेभेलाव थांनानै अर्गानाइज खालामगोन जोंनि हाबाफारिखौ इयुनाव खामानि मावलांनो थाखाय बे थांखि आरो नोजोरखौ लानानै। बाथ्राया बेयो थोंजों नङा, बिथांमोना बुंनो हागौ बिथांमोननि एगेन्सै दादों। बिथांमोना UPPOनि गाहाय नेहाथारि गायसनगिरि हिसाबै आंमोन। बिथांमोना जाखिनि हाबाफारि मावदों फारसेथिं बुंनो थाङोब्ला जाखिनि हाबाफारि मावदों बेखौ रायजो राजाफ्रा फोथायनाय गैया, गोजोननाय गैया आरो बिथांमोना मावलांबाय थादों। बिथांमोननि एगेन्सै जों खामानि आफादखौ दानो सानाखै बा दायाखै। जोंहाबो जे काउन्सिल दैदेननायाव बा बर' हारिनि राव हारिमु थुनलाइ माखासे जेंनाखौ सुफुंनायनि बेलायाव जोङो बे आफादखौ दानांगौ आरो गोनांथि होनानै जोङो इउनाइटेड बड' पिपल्स फेडारेशन बे आफादखौ सोमजिनाय जादों आरो बेखौनो बुंगोन जे बिथांमोनाबो जाथिनि बा हारिनि खामानि मावगोन, जोंबो हारिनि आरो हारिनि गांनाय उखैनाय माखासे जेंनाखौ खामानि मावगोन। बे जेबो जोंहा हेंथा गैया। दिनै जों बेखौ फोरमान होयो इउनाइटेड बड' पिपल्स अर्गानाइजेशन जायफोर दैदेनगिरि दंमोन, दा दैदेनगिरि महरै जाखिनि हाबा मावनांगौमोन बिथांमोना हाबाखौ मावनो हायाखै, गोसारहोनो हायाखै। दा बे बेलायावनो UPPF जा आफाद जोनोम जादों बे आफादखौ बिथांमोना गोसो गोथारै बरायदों आरो नैबे गोदान आफादनि गेजेरजों गोदान आफादनि एम एन्ड अबजेक्ट आरो आइडिय'लजिनि गेजेरजों हारिनि माखासे जेंनाखौ आरो खहाफोरखौ सुफुंनो हागोन होननानै बिथांमोना जोंनि गोदान आफादाव लोब लोब फैदों आरो बाहागो लाफैदों आरो बेफोर थांखि आरो नोजोरखौ जाहाथे जाफुंसार होनो हायो रायजो राजाफोरनि गेजेराव बिथांमोना बे आसाखौ लानानै आरोबाव फैबावदों। हाबाफारिनि गेजेराव बेनो फोरमान होगोन बिथांमोना जुदि हाबाफारि मावनायाव इम्पार्सियेल जुदि जायाबा फोथायगोन, दा पार्सियेलिटि जुदि जायोबा बे फोथायनाय नङा। मानो होनबा जोंनो नुबाय थादों पार्सियेलिटि। UPPनि माखासे सोद्रोमा दैदेनगिरि बिथांमोना इम्पार्सियेल खामानि मावनांगौमोन, पार्सियेलिटि खामानि मावदों। ज'नो सानलाय हलायनायनि गेजेरजों खामानि मावनांगौमोन, रायलायनायनि गेजेरजों बिथांमोना रायलायनायनि गेजेरजों खामानि मावाखै। हारसिं गाव गावनि साननाय हनाय आरो माखासे दैदेनगिरिनि खम मानसि सावरायनायनि गेजेरजों बिथांमोना बे हाबाफारिखौ मावगासिनो दं दासिमबो। बेनिखायनो रायजो राजाफ्रा फोथायनाय गैया। एग्जाम्पल हिसाबै आं बुङो बर' कसारि वेलफेयार अट'नमास काउन्सिलनि हेड अफिसनि जा बिथांखि बेखौ बिथांमोना मिहिनेश्वर बसुमतारी चिफ एक्जिकिउटिभ मेम्बार सिमोन सापरियाव लांनायनि जा हाबाफारि बिथांमोना मदद होदों। इम्पार्सियेल हिसाबै जे गुवाहाटियावनो जानांगौ, गुवाहाटियाव जायोबा सेन्टार आरो बेयावनो गेजेर मोनफ्रोमबो जिल्लाया सुबिदा जागोन। मोनफ्रोमबो जिल्लानिफ्राय फैनानै रायजो राजाफ्रा माखासे अफिसियेल खामानिखौ मावनो हागोन गोरलैयैनो, बेखौ बिथांमोना सानाखै। आरो फारसेथिं काउन्सिलनि दासिम 9 सोद्रोमाखौ एपइन्टमेन्ट होबाय।
बे एपइन्टमेन्ट होनायावबो बिथांमोना दासिमबो अजद होआखै जे इम्पार्सियेल हिसाबै जाखिनि रल लानांगौमोन लायाखै जे मिहिनेश्वर बसुमतारी बिथाङा धेमाजिनिफ्राय 9 जन बा 9 सा जा एपइन्टमेन्ट होबाय बे अजदखौ बिथांमोना होआखै बे रोखोमैनो डेभेलपमेन्ट स्किमखौ धेमाजि जिल्लायावल' 70निफ्राय 75% बाहायदों बे बेलायावबो इउनाइटेड बड' पिपुल्स अर्गेनाइजेसननि दैदेनगिरि बिथांमोना जेबो अजद होआखै जा बेवहायनो जों नुनो मोन्दों सिं रायजो राजाफ्रा माने दुखु फोरमायदों बिथांमोना जा इम्पार्सियेल जा खामानि मावनो गोनां बे हाबाखौ मावाखै पार्सियेलिटि खामानि मावनाय आरो सोरबा बुंनाय काउन्सिलनि सोरबा दैदेनगिरिया बुंनाय बा सोरजोंबा दैदेनजानाय बे हाबाफारिनि थाखाय बिथांमोनखौ रायजोनि गेजेराव बिथांमोना गाज्रि मोनजानाय बे सम फैदों दिनैसिम जोङो कामरुप दानसेयावनो जोङो मास मोनसेयावनो कामरुप मेट्र' डिस्ट्रिक्ट कमिटिखौ दाबाय आनसलिक कमिटिबो माखासे दागासिनो दङ बेनिफ्राय गलाघाट डिस्ट्रिक्ट 26 जुनाव जोङो दाबाय बेनिफ्राय थांनाय 2 जुलाइयाव जोङो नर्थ गुवाहाटी नर्थ कामरुप डिस्ट्रिक्ट कमिटिखौ दाबाय आरो आनसलिक कमिटि जायगा बिदिनो दागासिनो दङ बे रोखोम जोङो दानसेयाव जोङो 3 डिस्ट्रिक्टखौ दानो हाबाय गोथार बुब्लियाव दिनै जों थांनाय 26 जुलाइ 23आवनो जों आफादखौ दाजादोंमोन बिबान मोनदोंमोन दिनै नैबे 10 तारिख जुलाइनि नैबे जोंनि सतबांसा लानाय दिनै जों गासैबो कमिटिया जों दिनै सतबांसा लादों जाहाथे जों हारिनि थाखाय गासैबो सुखु दुखु ससिय' इक'नमिक कालचार एन्ड इडुकेसन बेफोराव जाहाथे मोजाङै दैदेनलांनो हायो बेनि थाखाय जों दिनै नैबे आफादाव दिनै नैबे सतबांसाखौ दिनै लानाय जादों इउबिपिअआ जोंनि नोजोराव जिथु जेरैबायदि मावनांगौमोन बेबायदि जों मावनाय नुवाखै जों रायजोआनो बेखौ साबजानाय मोनाखै दा जेरैबायदि आउट अफ बिटिसिआव जों माने डेभेलप जालांगोन होननानै जों सानदोंमोन नाथाय जोंनि नोजोराव रायजोनि नोजोराव नुदों जों माखासे मुस्लिम 7 मानसियाल' जेनेबा पार्सनेल डेभेलप जों बेफोरखौ नुनो मोन्दों खिन्थु राजुआबाबो जिखिनि खामानिफोर जानांगौमोन बेफोरबायदि खामानियाथ' जायाखै दा जों बेनि थाखायनो दिनै नैबे आफादखौ महर होनाय जादों